मोनसे पलिटिकल पार्टीनि माने ब्रेन साइड बिसोरजों जोनोम होजानाय आफाद आङो बे बाथ्राखौ सिगाङाव आङो बुंनो सानाखैमोन आरो बेफोर बाथ्राखौ मिथिनानैबो जों बुंनो गोसो जायाखै कारन बिथांमोनाबो बर'निनो सासे फिसा आरो बर' हारिनिनो सासे सुबुं नाथाय उनसु दानाय समाव जाय व्यक्तिफोरा रल लादोंमोन जाय आफादफोरा रल लादोंमोन बे आफाद आरो व्यक्तिफोरा कमप्लिटलि पलिटिकल पार्टी पलिटिकल बेकिं आरो पलिटिकल प्लेटफर्मनि मानसि आरो बनसुआबो मोनसे पलिटिकल माने जि टाफ थायो जेराव माने बिबारखौ गायो बे पलिटिकल टाफनि माने गायजानाय मोनसे बिबार दिनै जों बेखौ बुंनो बाध्य जादों कारन बिथांमोना जेरावनो सोमावसारनो थाङो जेरावनो आन्दलननि बाथ्रा बुङो आबेगिक सेन्टिमेन्ट बाथ्रा बुङो बे जायगायाव थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायदों बा सोरबा लिडारखौ रायदों बड'लेण्ड नाय सोदोबखौ खनसे बुङो खिन्थु 99% बिथांमोना बबेबा माने एकर्डखौ रायो बबेबा सुक्तिनि दफाखौ रायो बबेबा सुक्तिया मोजां जायाखै बेखौसो बुङो दा बेखायनो बिथांमोना जुदि रियेल आदर्शखौ लानानै सोमावसारग्राबा बिथांमोना जातीयताबादि जुदि सिन्ताजों सोमावसारग्राबा सोरखौबा सोंखारिनायनिफ्राय सोरबा आफादखौ रायनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां आरो आं बे बाथ्राखौबो स्पष्ट बुङो जे बेबायदि आफादा नैबे 6 मास 8 मास बोसोरसेयाव मा मावगोन बेखौ बर' हारिया रावबो मिथिनाय नङा बेबायदि आफादा टेस्ट खालामनानै टाइम टेस्टेड रिपर्ट कार्ड जुदि होनो गोनांब्ला 10 बोसोरनि उनावसो जोङो बुजिगोन जे बनसु आफादनि मेन उद्देश्यआ मा दिनै बिथांमोना जेखि बाथ्रा बुङा दिनै जेखि स्ल'गान होआ बे गासैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' हारिनि सोमावसारनायनि फट'स्टेट कपि बायदि जेरक्स कपि कारन बिथांमोना न' बड'लेण्ड न' रेस बुंनाय डिभाइड आसाम 50-50 बुंनाय माने बड'फानि मुं लानाय दिनै बड'फाया बिथांमोननि माने आफादनि दैदेनगिरिबो नङामोन बिथांमोननि आफादखौ दायाखैमोनबो बड'फाया जि समाव आफादगिरि जादों दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोखावनो नागिरनाय सानैसो दैदेनगिरि उजिदोंमोन नाथाय बिथांमोना थावरिनो हायाखै बिनि उनाव BSU दादों आरो दिनै BSUनिनो मोनसे ब्रान्च साइल बबेबा पलिटिकेल हान्जानिनो ब्रान्च साइल दिनै बनसु दाफैदों दा बेखायनो एबसुनि बिखायाव गुलि बारलांबाय शहीदनि त्यागनि दिनै जोंहा जारिमिन दङ एबसुनि बिखायाव जिनाहारि खालामजानाय दिनै माने लावथि बुजानांनाय जेल जानांनाय दुखु दाहानि जारिमिन दङ मोनाखै आरो बिथांमोना जुदि बेबायदि थासारिजों सैज खालामनो हानाय गुन दङब्ला बिथांमोना दिन्थिथों आरो आन्दलन खालामनो थांनानै सोरखौबा रायना फैनायनि कुनु परिबेस माने लाबोनांगौ होननानै आं सानाखै कारन दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समाव बेबायदि पारमिसन मोनै बेबायदि राजा लामा रेल लामा जथेनायाव गुलि गावजानाय लाठिचार्ज खालामजानाय गोबां सहायनानै दिनै 55 बोसोराव जों सफैदों दा बेखायनो बनसुनाय आफादनि जायफोर बिबानगिरिफोर दङ बिथांमोना मेयार मोनसे पलिटिकेल इन्ट्रेस्टखौ लानानै दिनै बड'लेण्डनि स्ल'गान होदों बड'लेण्ड नाय सोदोबानो बेसेबांबा गिदिर बड'लेण्ड दाबियानो बेसेबांबा गोथार आरो बे गोथार आरो गिदिरथार महत उद्देश्यखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो बावाखै आरो बेखौ जों बावगारनायनि खोथा गैया बेनि जि मोनसे सम आरो थासारि दिनै नङा गाबोन फैगोन आरो बेखौ लानानै एबसुआ जोङो सिंजोंनो जा बायजोजोंनो जा जों हाबा मावगासिनो दङ सोरबाया गेजेराव माने फैनानै माहारि गावस्रा होनानै बर' हारिखौ डिभाइड खालामनानै बर'नि इयुथ फर्सखौ डिभाइड खालामनानै बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्ला स्टुडेन्टफोरखौ डिभाइड खालामनानै गोदान आफाद दानानै जोंसो बांसिन मावनो हायो होननानै जाहिर खालामनायनि कुनु प्रयजन गैया आरो बेबायदि आफादा जे माने सानसे मोस्लेर जालांगोन बेयो समानो खिन्थागोन।